दुखुनांथाव खौरां थांनाय इं 23 फेब्रुवारि 2026 मायथाइ अक्ट'खालि सनितपुर जिल्ला हुग्राजुलि हालामनि सिङाव थानाय रुपहि गामिनि जुग खाख्लारि एबा हुग्राजुलि दखरा एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि सुनिल खाख्लारिनि बिदा बिथाङा जायगायावनो आगसि आथिं फारसे आरो आगदा आखाइ फारसेया गेग्रुबजोबो। बे ससे आथिंनि हारा मोदोमा गेब्लेजोबो थामहिनबा आथिं फारसेया थबस्र' जनाय जायो, आखाइ फारसेया थबस्र' बायस'यो, लोगोसे आगसि फारसेनि मेगन थाइसेयाबो सिंनि मेगन दावदैया गेग्रुबनानै मेगना नुवा जायो। दानि सुबुंनि देहाया जोबोद क्रिटिकेल जानानै दङ। आथिं आरो आखाइ आरो मेगननि अपारेशन खालामनो थाखाय गोबां रांनि गोनांथि जादों। गिबियाव भुगिनांनाय सुबुंखौ तेजपुर दरिका हस्पिटालाव सोनाय जादोंमोन, नाथाय तेजपुराव आखाइ दैखांनायलाय गुवाहाटी ड्रिम्स हस्पिटालाव लाबोनाय जादों। दासिमाव 5 लाख रांनि खाथियाव खरसा जानानै दङ आरो गोबाव सान गोबां ट्रिटमेन्ट खालामबावनांगोनखाय गोबां खरसा थांबावगोनखाय नोंथांमोन रायजो राजाफोरनिफ्राय दुखुथिया गोरिब नखरा आखाइ खबजोबै रांनि मदद मोननो हास्थायदों।